नोंथांमोना सोरबा सोरबा बुहुत खस्थ' मोनबाय जानांगौ मानो होनबा लकडाउना बिराद गोबाव जाबाय दिनैसिमबो खुलियाखै दिनै 9 एप्रिल आरो 14 एप्रिलसिम बन्द' दा गोबां मानसिफ्रा खानाय सिनजानो मोनाखै सोरनाबा दारिफ्रा लावलाजोब्बाय जानांगौ खानायफ्रा लावलाजोब्बाय जानांगौ दा जुदि नोंथांमोना सिनजानो लुबैदोंबा आं नाम्बारखौ गाहायाव होनोसै बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामदो कन्टेक्ट खालामबानो मोनगोन जायगाया जाहैबाय केंखाइ बाजार हलथुगाव खाथि हलथुगावआनो गोलैयो एरियाया बेवहाय फैनानै सिनजाफैदो बिराद मोजां मानसिया बिराद एक्सपार्ट सिनबाय थाखायो थिनालियावबो सिनोमोन बुहुत मानसि लेंहरो बेखौ बड'लेण्ड इउनिभारसिटिनि लेक्सारारफोर आरो स्टुडेन्टसफोर दा नोंथाङाबो जुदि सिनजानो गोसोबा साफा थानो गोसोबा माने सिनजाफैदो थाबैनो आंहाबो खानाय सिनजाहैनोसै दिनै क'क्राझारनिफ्राय थांगासिनो दङ फुरा दा केंखाइ बाजार मोनबाय आं मोनदोंबावबाय माबायाव जेनेबा सेलुनफोरनि बे दारिखौथ' सिनजाखांबाय एबार खानाय सिनजानोसै नोंथांमोनाबो सिनजानोबा नैबे फैदो जोङो दा केंखायाव दङ नैबे न'आव फैनानै सिनजाफैनो हायो बारा गोजान नङा नोंथाङा जुदि क'क्राझारनिबा फैनानै सिनजाफैनो हायो नै आंहा खानाय सिनजाबायानो जोबस्रांलांसिगोनसो नामाब्रा ना माथो माबा 29 ना 29आवसो दाबो जायाखै ना रोंबायना होद थाङाखै 29 एप्रिलावसो गैला जोबसिगोन दाथ' महामारि जालायबाय दुनियाव बेबायदि थैफेराखैमोनदांलै फालासो मोनासै माबा दंमोन ना सुनुआ दा ओमफ्राय दा आंहा दासो खानाय सिनजाखांबाय नैबे फंबायानो सिनो बेखौ मिथिबाय जानांगौ थिनालियाव दखान दंखायो दा दखाना बर्थमान बन्द' ओंखायनो नैबे फंबायखौ लोगो हमनानै सिनजाफैदो जायगाया जाहैबाय केंखाइ ओरै हलथुजों हाबनानै केंखाइथिं फैदो सिदानो ओमफ्राय केंखाइ बाजारनि एसे नोरै बिसमुरिथिं थांग्रा लामाथिं न'खरथाम न'खरब्रैसो बारनानै नोरै लामानि सोनाब साइडआव नाम्बारबो दंखायो नाम्बारखौ होगोन आङो बेहाय कन्टेक्ट खालाम नैबे फंबायानो बिराद एक्सपार्ट